दा आङो बे जाथायनि सायाव बेखौनो बुंनो सानदों मानो होनोबा जों हिनजाव माहारिनि सायावहाय दाय गैया फोदो गैया बेबायदि अयनाय बाहाबै बा अयथासार बाहाबै बेबायदि अभद्र सासे बिमा माहारिखौ मान गैया सनमान गैया बेबायदि खालामनायखौ जों मोजां मोनाखै। दा बिनि थाखायहाय जोङो जोंनि अमेन सेलनिफ्राय माने जोङो बेफोर गाज्रि बेबायदि भाब लानानै बेबायदि गाज्रि आखु हिनजावफोरनि सायावहाय बा आइजो माहारिनि सायाव बेबायदि खालामनायखौ जों मोजां मोनाखै। दा बे खेथ्रआवहाय जोङो बेखौहाय प्रखाखननि सायावहाय जों नारसिननाय जागोन। जे दिनैनि साना जोंनि बिटिआर बासि रायजो राजाफोरनि थाखाय बेराफारसे जोबोद गोजोनथाव। मानो होननानै बुङोब्ला थांनाय 27 जानुवारियाव जि मोनसे बिटिआर एकर्ड जादोंमोन बे एकर्डनि दफा हिसाबै दिनै बिटिसिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर नाम गायसननाय जाबाय। बेयो बिटिआर सुक्तिनि मोनसे दफानि मावफुंनाय। बेजों लोगोसे जोंनि बे बिटिआर सुक्तियाव थाखानाय जि मोनसे गामि सोसननाय आरो दानख'नाय बिनि थाखाय मोनसे कमिसन दानाय बे हाबाफारिखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा दाफुंनानै होबाय। बिनि थाखाय जों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ साबायखर होदों। आरो बेराफारसे दिनै जोबोद दुखु गोनां दिनै साननि 11:30 बाजियाव उदालगुरि जिल्लानिनो सस्त्रपारा प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय सस्त्रपारा मुंनि जायगायावहाय जोंनि सस्त्रपारा प्राइमारि कमिटि उमेन सेलनि इउपिपिएल हान्जानि सासे मावथि बे मावथिगा बिथाङा मेगन अपारेसन जानानै मेडिकेलनिफ्राय फैबाय थानाय समाव लामायाव बिपिएफ हान्जानि सासे मावथिया खानाय हमना बोख्लायनानै बेखौ माने एटेम्प्ट टु मार्डार बे हिसाबै खामानि मावनायाव जों माने मुगैदों गरिना होदों बे जाथायनि थाखाय। आरो इमिडियेट सरकारखौ जों खावलायदों जे जाय दायनिगिरि बिथांखौ इमिडियेट एरेस्ट खालामनानै आयेनगत भाबै साजा होनांगौ, नङाब्ला बिनि रिएक्सना जोबोद गाज्रि जागोन। खारन जोंनि समाजाव दिनै डेम'क्रेटिक भाबै जि मोनसे इलेक्सन सोलिदों बे इलेक्सनखौ जों मोजाङै बाहागो लानायखौ लुगैयो। नाथाय बेबादि अयनाय भाबै इलिगेल जि मोनसे सिन्ताधारा बेखौ जोंनि समाजाव लायहोनाया मोजां जानाय नङा। बेनिखायनो जों गोख्रोङै खावलायदों सरकारखौ जे इमिडियेट बिथां कालप्रिटखौ हमनानै साजा होनांगौ। आरो लोगोसे खावलायदों जे बिपिएफ हान्जाखौ दिनैनि दिनाव जाहाथे बेबादि अयनाय अयथासार सिन्ताधाराजों इलेक्सनखौ बारहोनो साननाया मोजां जायाखै आरो बेनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बिपिएफ हान्जानि गासैबो मावथिफोरखौ खावलायहरनाय जाबाय। नङाब्ला बिनि फिननाया राजनितिक भाबै जेरै होनांगौ जोंबो होनो थाखाय प्रस्तुति। दिनैनि जि मोनसे कार्यकलाप बे कार्यकलापै जों हमनो हायो हाग्रामाया दिनै फैगोन बे बिटिसि इलेक्सनाव जेनगोन बेनिनो मोनसे बिथांमोननि मोनसे सिन। खारन बे जि मोनसे आखल बेयो जेननायनि बा नार्भासनि मोनसे माने नुथाय। आरो बे हिसाबैनो बिथाङा जेननायखौ लाखाबाय आरो जेननायनि थाखायनो हके न हके खामानि मावनानै समाजाव मोनसे बिरसिंखल खालामनो थाखाय बिथांमोना थांखि लादों। आरो बे थांखिखौ बिथांमोना जुदि बोखाराब्ला बिनि रिएक्सना गाज्रि जाहैगोन। दिनै जोङो बिपिएफनि बे 17 बोसोराव बिटिआर ओनसोलनि जे आइजो माहारि बिथांमोना निरापत्ता गैयि जादों। खारन दिनै जाय आइजोआ दिनै अयनाय खालामजाबाय बिथाङा मेडिकेलनिफ्राय फैबाय थादोंमोन। बेनिफ्राय जों मिथियो दिनै बिटिआर ओनसोलाव आइजोफोरनि जि मोनसे उदांस्रि गैया, खुनु रैखाथि गैया। आरो बेनिखायनो दिनै जोङो बयबो दिनै इउपिपिएल हान्जानि प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिनि दैदेननाय जि मोनसे इउपिपिएल हान्जा बे हान्जाया दिनै सारा मोनसे बिटिआर ओनसोलनि आइजो माहारिनि जौगाथायनि थाखाय उन्नतिनि थाखाय जों मोनसे सान्तिनि थाखाय निरापत्तानि थाखाय खामानि मावनो फैदों। बेनिखायनो जों बयबो रायजो राजाफ्रा प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिनि दैदेननाय इउपिपिएल हान्जाखौनो जाहाथे बयबो आखुवालि ना लायो आं बेखौनो बयखौबो खावलायनाय जाबाय।